दंफां सिखाव बन्द' खालाम दंफां खावनाय बन्द' खालाम थाब खुवा guys. So hello everyone, once again welcome back to the channel. दिनैनि गोदान भिडिअ नोंथां बयखौबो गोसो गोथारै बरायदों, लोगोसे आसा खालामो इसोरनियाव नोंथां बयबो मोजां दं। स' रन्जित कुमार बसुमतारीनि जे सार्भिस प्रभाइडार NGO बिथांमोना जाबादि उदखारि खामानि मावदों बेखौ माखासे रायजो राजाफ्रा मा बुंदों बेखौ नैबे भिडिअ क्लिप्सनि गेजेरजों नुनो मोनगोन। लोगोसे फंनैसो खोथा जे बिथाङा दा बावै दिनै मोनसे बाइट होदोंमोन जे सिखावनि खामानिखौ मावबाय थायो, सादुआ सादुनि खामानिखौ मावबाय थायो होननानै। दा सोर सिखाव सोर सादु रायजोफ्रा बिजिरदो। ओमफ्राय बेनिफ्राय बायह्रानि सुथुरनिफ्राय न'खरनि सुथुरा अलखद गोनांसिन, खैफोद गोनांसिन होननानै बिथाङा बुंदों। बे BPFखौ टारगेट खालामनानै, गुबुन जाथिया नङा BPFआसो होननानै बिथाङा टारगेट खालामदों। दिनै नैबे भिडिअ क्लिप्सखौ नायनानै रायजो राजाफ्रा मा सानो कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहर। नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बेखौनो बुंनो सानदों जाहैबाय, जेब्ला नै दिनैनि जानायनि जाथाय बेखौ आं मोजाङै मिथिगौ। जेब्ला आङो बेंटलनिफ्राय मोना न'फारसे दावखोदों, अब्ला बै नाकेदारानि खोलाहा बिसोरो 8टा 9टा ट्रेक्टरखौ लाइन लाबोगासिनो दङमोन। दा गोबां पाब्लिकफ्रा बेखौ बेंथेदोंमोन लाखिनो, आरो बेंथेनानैहाय माने रेन्जआव खबर हरनानै रेन्जनि मानसिनो हरनो नाजादोंमोन। ओमफ्राय बिथांमोना नाज्रे खालामनानै माने मानसिखौ बोखेले खालामनानै दाब्रायबोनानैहाय दा बेवहाय लखबनानै ट्रेक्टरखौ फाथायहरदों। ओमफ्राय दा बेनो खोथाया बेनोल', माने जोंनि अदालगुरि, कुसुं दैसा, साम' दैसा बे जायगानि मानसिफोरखौ बदनाम खालामगासिनो दङ, माने दंफां सिखावनानै। दा नोंथांमोना नुनो मोन्दों बबेबा लामायाव दिनैसिमाव टाटा मबाइल गारि हमनो मोननाय जेबो गैया। गोबां दंफां मावग्राफ्रा 2-3 माससो जाबाय। सिगां मावोमोन बेखौ आं बुंनो हायो, मानसिफ्रा मावदोंमोन सिगांफोर, खिन्थु दा टटेलि बन्द'। ओमफ्राय दा जोंनियाव गोबांथार प्रुफ दङ। माने बिथांमोना दाखालि जेब्ला दादगारि, बिसोरो फार्स्ट टाइम दादगारियाव लाबोदों मालखौहाय। दादगारियाव बिथांमोना गावसोरनो हायो, बिसोरो हन्दा सोयो, पाब्लिकफोरखौ हन्दा सोनानै हाहोबाय। जेब्लानाखि दंफाङा लड जाबाय, ट्रेक्टर 6टा 7टानि जाबाय, होमब्ला बिथांमोना गावसोरनो हाग्रायाव थफ्ला बानानै थांनानै माने नुहैनाय बायदि खालामबाय। दंफाङा दै गोबाङै दङ, ट्रेक्टर लानानै गावसोरनो सिज खालामनानै लाबोफ्लाबाय। ओमफ्राय जेब्लानाखि बिसोरनि माला लड जाबाय, लड जायोब्ला बिसोर गावसोर फानो। आं बै समाव ECF सार, आंनि नामखौ बुंब्लानो बियो मिथिगोन, नोंथांमोना सोङोला ECF सारजोंबो आं कन्टेक्ट खालामदोंमोन। ओमफ्राय बिथाङाबो दुखु फोरमायहरदों, माने बिदि बोरै जाखो सार, जोंनि एलेखानि मानसिफ्रा बदनाम मोनजोबसिगोन नामा? जोंनि एलेखानि मानसिया रावबो दंफां मावाखै, खिन्थु NGOफ्रा दिनै दंफां हानानै गावसोरनो ट्रेक्टरजों लाबोयो। मा प्रुफ दङ, मा अर्डार दं बिसिनावहाय? हाग्रा गेजेरनिफ्रायदि बिसोरो ट्रेक्टराव माल जाबनानै लायनो मोनो, खिन्थु अरिजिनेल फरेस्टआ मानो लाया? NGOआ मानो हाना लायो? नैबेखौ आं सोमोनांदों आरोखि। ओमफ्राय जेब्लानाखि दाखालिबो जेब्लानाखि बिसोरो आंनि फंबायनिमोन लाइमुथिनि ट्रेक्टर हमबाय, ओमफ्राय बिसोरो 50,000नि हराव हगारफिननो होननानै रेकर्डखौ आङो रेन्जआव आं जासिहरदोंमोन। ओमफ्राय बिसोरथ' आंखौ बिराद फोथायो नालाय, सिगांनिफ्राय आं मदद होबोदों। नांलाया दे रेकर्डखौ, लगे बिसोरो माबानिफ्राय ट्रेक्टरखौ सेना लांफिननो होआखिसै आरोखि आङो। ओंखाला बिसोरो जबान जाजोब्बायमोन हरनोहाय। ओमफ्राय दिनैनिखौबो गोबोर एरियायावहाय बिसोर बिराद गोथौ हाग्रायाव बिसोरो माने सासे मानसिखौ माने हाहोबाय। जेब्ला बियो गोबाङै हानो हाबाय होनबाय, नै दिनैहाय उथायलायबाय आरोखि। बेबायदिनो दिनैल' नङा, गोबाव समनिफ्रायनो बिदिनो माने दंफांखौ हादों आरो फानदों। आङो दाखालि जेब्ला EM सारनाव थांदोंमोन, माखासे खोथाखौ आं EM सारनोबो खोन्थाबोखादों। ओमफ्राय सारा बुंदोंमोन जाहैबाय, वाइल्ड लाइफ केस होनानै आं बिसोरखौ बिदि बदमाइस मावग्रा थिखोहोदों होनदोंमोन, खिन्थु दा बे खामानि सोलियाखै। दा जेब्लानाखि रेन्जआव जों खबर हरनो, रेन्जनि मानसिफ्रा होनो जाहैबाय, जोंनि आयेनजों खारनो नागिरनाया सोलिले, NGOनि दादागिरियासो सोलिसै। जों खोथा फंसे होनोला फंबाय, बिसोरो गाबोनो EMनो खोन्थानानै नोंखौ गाबोनो जों ट्रेन्सफार खालामनो हायो होननानै उल्था फरेस्टखौसो दम होयो दा फरेस्टआ गंसेबो दंफां हमनो मोनाखै, लामायाव साइकेल गंसेबो हमनो मोनाखै। खिन्थु बिसोरो गावसोरनो साइकेला दिनै हमदोंब्ला दा मोनायावनो बिसोरो लिंहरनानै 1500नि साइकेला फानबाय, गाबोनो नोंसोर नारहैफिनगोन होनना थुनहरबाय। बे मोनसे इनकाम। ओमफ्राय बिसोरो बाथाम हमनो मोनो, गाबोनो सरखारनि न'नि हरदों होननानै दाखालिबो ट्रेक्टर गंसे बिसोरो फानहरबाय। बेखौबो आं लगे खोन्थाहरदों। आरो रेकर्डना दङ, जाय मानसिया बाइकजों सिगां मोखां खाथेना सालायदों, बेखौ सासे सावथाल आदिबासि मानसिया भिडिअ खालामना आंनो हरदों। नै लांलायबाय दादा रेन्जनिफ्राय बख'नानै होननानै खिथाहरबाय। होमब्ला बिदि एफा पावार दङब्ला मा अर्डारै माबोरै फाननो हाखो? रेन्जारनाव
सोंहरनोब्ला फरेस्टनाव सोंहरनोब्ला बिसोर आन्दायहरनो अवार्डार बिसिनाव बिदो मा अवार्डार बिसोर फाननो हादों दा रेन्जाराबो बिसिनि थाखाय बिसिनि उफुद्रुग बिसिनि दादानि थाखायनो रेन्जाराबो फावसायनांगौ गोनां जादों दा बिसोरो रेन्जारनोबो खबर हरना दिनैनिखौबो बिसोरो जेबो मिथिया मानो होनोब्ला बिसोर लायो गारख्लायखांब्लासो खबर मोनो मानो होनोब्ला बिसोरो बेखौहाय डिसेम्बराव लड खालामगोन बेखौ फानगोन बिसोरो बिदि फानबाय थायो आरो मोनसे बै समाव मैखुन खाग्रा दादगारिनि आंनि बिगुमै दं दादगारियाव मैखुन खानो थांबाय हाग्रायाव माने बिसोरो ज' फैसा बुजायलायगासिनो दं आरोखि दंफांखौ हाहोनानैहाय ओमफ्राय बेखौबो लाबोबाय ओमफ्राय बे मैखुन खाग्राखौ आं थोनहरदोंमोन डाइरेक्ट ओरैहाय बेंटलाव थाग्रा एनजिअफोरनो खिथाहैदों नामखौ गोसो जायोब्ला आं बुंनो हायो आरोखि बे एनजिअफ्रा मिथिगौ मा रोखोम बिसोर खामानि मावदों आरो बिसोर अलरेडि बिसोरनि खामानिखौ बिसोर मिथिमो आरो गोबोराव थाग्रा एनजिअफ्राबो बिसोरनि मावनायखौहाय मिथिगौ आरोखि दहायबो गोबां कन्टेक्ट फैदों ओमफ्रायसो जों मिथिदों नङाब्ला जों बेंटलाव दङमोन बोरै 6टा 7टा हाग्रानिफ्राय लाबोदों जों मिथियाना बिसोरनि खामानि मावनायखौहाय बिदि आरोखि आङो बेखौल' खावलायदों फेरेंगा सारखौहाय जिनुखि माने सारा मानसिखौ दोनबाय हाग्रा रैखाथिनि थाखाय जोङो एकदमबारे गोसो होनानैहाय हाग्राखौ रैखाथि खालामनांगोन दालालिनि थाखाय नङा थाखा आरजिनायनि थाखाय नङा नंगौना नङा दा दंफाङाखौ जेन'बा पाब्लिकआ फाननो मोना एनजिअ'आसो फाननो मोनाब्ला बोरै जालायखो बियो दा जों बिराद खस्थ' अदालगुरिया नों साथारि गुरसे हायनांगौला होसोजायोब्ला बा एनजिअ'आ अपेन हानानै गलाय लाबोनो हायोब्ला गलाय ट्रेक्टर लाबोना फाननो मोनोब्ला बेखौ रायजो राजाफ्रासो बिजिरसिगोन खिन्थु दा आं सारखौ खावलायदों फेरेंगा सारखौहाय सारनि सायाव पाब्लिकफ्रा गोबां दुखु मोननाय फैगोन बिदिब्ला माने एनजिअ'आ मावबाय दस्रा ओमफ्राय बिसिनि हेड हिसाबै सारखौसो बिराद दुखु मोनगोन आरोखि गोबां मानसिफ्रा होनो माने मा रोखोम जाखो सारा जेन'बा एसे एनै सामलायनो हादोंना हायाखै खिन्थु बिसोरनि बदमाइस मावनायखौ रायजो राजाफ्रा नुगासिनो दङ बेखौ सारा स्ट्रिक्टयै दायथ' लानानैहाय बिसोरखौ सामलायनांगोन थेंक इउ भेरि माच फर वाचिं लाभ इउ